गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया क'क्राझार जिल्ला कंग्रेसनि बानजायनायाव कंग्रेस राजखान्थि हान्जानि मोनसे गोनांथार मेल खुंफुंलाङो आरो बे मेलजों लोब्बा लाखिनानै गोदान कंग्रेस हान्जाखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ बरायनाय हाबाफारिबो लायो। बेवहाय कंग्रेस हान्जानि आफादगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि प्रमद बर' बिथाङा फरायसा हान्जा थानाय समाव बुङोमोन डिभाइड आसाम 50-50, नाथाय आथिखालाव बिथाङा बुङो डिभाइड मानि 50-50। लोगोसे बर' बिथाङा बेखौबो बुंबावोदि कंग्रेसआ रावनिबो राजखान्थि हान्जानि हेफाजाब लायाब्लासिनो हारसिङैनो क'क्राझाराव कंग्रेस हान्जानि बिजाथि दिखांदों। मैया आसाम केबिनेटआ 2 बोसोर 4 मासाव गासै 100 खेब केबिनेट जथुमना मोनसे सोमोनांथाव मुं खामायबावबाय। बे जथुमायावनो थांनाय बोसोरनि 31 दिसेम्बराव बे गासै 4 जिल्लाखौ आसाम रिडिलिमिटेसननि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय आथिखालाव बे 4 जिल्लाखौ फिन जिल्लानि मान होफिननायजों लोगोसे एसे सोलाय-सोल' खालामना दाफामफिननायबो जागोन होनना बुङो। बुंनाय लेखा बिन्नकान्दी, लामदिं, हजाय समस्तिखौ लाफानानै हजाय जिल्ला दाफिननाय जाबाय होननाबो बुङो। गुबुन फारसेथिं बिश्वनाथ जिल्लानि गोदान सिमा हिसाबै बिश्वनाथ, गहपुर आरो बिहाली समस्तिखौ थिक खालामनाय जादों आरो तामुलपुर आरो गरेस्वर समस्तिखौ लाफानानै तामुलपुर जिल्लाखौबो दानाय जादों होनना फोरमायो। थिग बेबायदिनो बजालि जिल्लानि थाखाय सिमा हिसाबै भबानिपुर, बजालि, सर्भखौबो मख'नाय जादों। लोगोसे मख'थावनादि 24 टा साब डिभिजनखौ बोखारनानै 81 खान साब डिस्ट्रिक्ट खालामनाय जाबाय। सखन्द्रानि बाथ्रा बांसावनायखौ समाजारि बिजोङाव नोंथाङाबो थारै खोनादों जानांगौ। नलबारिनिफ्राय जागायनानै सारियालि आरो गरिसर बे मोनथाम जायगायाव सरासनस्रायै बांसिन बे बाथ्रानि गोहोमा गोग्लैदों। सानैसो फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा बुंनाय बायदिब्ला बिमा-बिफाफोरा गथ' गथायफोरखौ फरायसालियावनो एंगार हरनो गिनानै एंगार हराखै आरो सोरबाबा एंगार हरदोंब्लाबो गले गले खबर लाहैयो। नाथाय थारै रावबो दिनैसिमबो बबे गामिनिफ्राय गथ' लांदों बेनि जेबो फोरमान गैया होनना फोरमायो। बेनि थाखाय आसाम पुलिसआ मैयानिफ्राय गोख्रों नोजोर लाखिदों जाहाथे सोरबाफोर वाट्सएप, फेसबुकफोराव नंखाय मेसेज आरो नंखाय भिडिअफोरखौ फोसावद्लाबायो नामा होननानै। सोरबाफोर गावहा फिसा हौवा गैया होनना बिजामादैखौनो घोरजिया खालामनो सानदों नामा? नङाब्ला बिजामादैया रां-रुफा साकरि थानायखाय घोरजिया खालामनो सानफ्लांबायदों नामा? सानदोंब्ला एसे गोथौयै साननाया मोजां। मानोना मैया दिल्ली हाइ कर्टआ मोनसे राय फोसावो थारै घोरजियानि थाखाय सासे हौवासाखौ नारसिननाया आयेननि बायदिब्ला मेन्टेल टर्चार खालामनायनि आयेनजों समान साजा होनना। नोंथाङा WWE नायो नामा? नायोब्ला ब्रे व्हाइटखौ नोंथाङा थारैनो नुदोंमोन जानांगौ। बिथाङा मैया हार्ट एटेक जानानै थैबाय। बिथाङा 1987 मायथाइनि मेनि 23 खालारै आमेरिकानि फ्लरिडा सहराव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा वर्ल्ड रेसलिं एन्टारटेनमेन्ट बादायलायनायाव 2009 मायथाइनि 5 फेब्रुआरियाव फ्लरिडा चेम्पियनशिपखौबो मोननो हादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथाङा मैया गावनि असे बिसिजों लोगोसे 2 गथ'फोरखौ गारनानै 36 बोसोर बैसोआवनो हरखाब जिउ नागारलांनाय बाथ्राखौ WWE नि गाहाय सामलायगिरि ट्रिपल एचआ गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम नोंथाङा आंनि रादाबखौ खोनासंनायनि थाखाय फिन आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो जासिहरफिननानै आंनि गोदानथार एसपि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब, रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।